बेलायखन हामबाय जों दिनै आमतली गुलागाती 19 नং आमतली गुलागाती एडिसि कन्स्टिटुएन्सि दिनै तिब्रामाव थाबाय ल'आजिजाक ताई बुबाग्रानि बिसिंतै जों दिनै तिब्रामाव थावो 12टा फेमिलि दिनै तिब्रामाव थाव जयनिं खायनाय बरनो जों तिब्रामाव थाताय बुबाग्रानि जों बरनो खाबाय खुबाय सिनि जिबाय आफाय सुबंनो लामसगो ताई दिनै अ जागाव जयनिं खायनाय बरक तिब्रामाव थाना हामजागै ताई दफानि कक सानाय दफानि बागै कक सानाय बागै बरक दिनै फायजाक बरनो जों आगामी दिनाव बरक तिब्रामाव थानि बागै दफानि बागै सामु खायनो सोंवान सुगो ताइबो जों अ जयनिं बिसिंतै जों सारा त्रिपुरा कक पिना मुसुंगो ताइबो यत तंनाय रक सिगला सिगनि तंनाय रक नरक नग आसक तंयावै सिनि दफानि बागै सामु दफाना फियोमेन बागै सामु तांनाय बागै नरक जतन हाबि बायदि जों निमुखा बन बागै बेलायखनो सिंखा दंसंजा बन बागै तिब्रामाव था ताई बुबाग्रा नोंगैनाय जों तेबो कक पिरलायनाय तेबो जों सोंनो लगिरदि जों आगामी दिनाव तेबो गोबांखे बुबाग्रा कक पिनायनि बागै जों जतन रेडि दङ हामबाय तिब्रामाव था आयक लक्थों बुबाग्रा लं लेब बुबाग्रा लं लेब तिब्रामाव था आयक लक्थों दिनै तिब्रामाव था जयन खायनाय रंना जों बरंनो लामसगो दिनै तिब्रामाव था जयन खायनाय जों बरंनो लामसगो दिनै तिब्रामाव था जयन खायनाय जों बरंनो लामसगो बुबाग्रा लं लेब तिब्रामाव था लं लेब बुबाग्रा आयक लक्थों तिब्रामाव था लं लेब तिब्रामाव था हाबनाय रंना जों लामसगो दिनै CPM कांग्रेस बिबि जाखाय तिब्रामाव था हाबनाय रंना जों लामसगो बुबाग्रा आयक लक्थों तिब्रामाव था लं लेब